मा बुंगोन बे बुब्लियाव? सिगाङाव जोंनिया ओरैबायदि जायोमोन, लामानि थाखाय जब्रा जन्था माबाफोर जायोब्ला बाननानैसो लांनाङोमोन। दा ओरैबायदि सुबिदा खालामनानै होबाय सारा, बेनिखायनो बिराद मोजां मोनदों आङो बेबायदि मावनानै होनायखाय। बेनिखायनो आं मा बुंनानै फोजोबबावनो, बेखौहाय बुंनानै फोजोबनो हायिबादि। दा इसोरा बेनो बोर होबावथोंसै, आरोबाव देरहाबावनो थाखाय फैगोन इलेकसनाव, नैबे बाथ्राखौ आङो बुंदों। मोनबेसेथो माबा हम पाइप बानायना? दा हम माबाया हम पाइप दा बानायनाया ब्रिजआ मोनथाम, खेबसेनो मोनथाम हरबाय सारा अननानै। नै बेखौ बिराद मोजां मोनदों आङो। दा जों आहा दा थांलाय फैलाय खालामनो थाखाय मोजां जाबाय। दा आरो दंबावो जोंनिया नैबे राङि जरा, बे राङि जराखौ जुदि मावनानै जुदि माबायोब्ला बिराद मोजां जाबाय। मा गामि होनो नोंसिनि? बे नर्थ बाथाबारि, नर्थ बाथाबारि। दै थायोमोन दा नामा दैलाङाव? दैलाङाव दै थायो, बे फुरा बे बाना जायो। बे लामाजों बबे बबे जायगायाव थाङोमोन नोंथां? बे लामाजों एखे थाङो, ओरै बेंथल, ओरै थांबाय बामोनगाव, क'क्राझार, बोजों बोजों थांजाबाय बे लामाया। माने बे लामायानो बयनिख्रुइ मेजि। बयनिफ्राय औ बेनो। सिगांनि सरखारनि नोजोराव गोग्लैयाखै नामा बे लामा? सिगांनि सरखारनि लामा माबायाव गोग्लैनो गावसोर नायदोंना नायाखै, गैया, फैया नायफैया, दालांबो माबाया मावा होफैया। थाबायनायालाय थाबायोमोन, होमब्लाबो मोनफेराखै। एसे ओरैबायदि खस्थ', खस्थ'आनो मा बुंबावनाय, लोमला साब्ला बाननानैसो लांनाङोमोन, दैखौ बारहोनाङोमोन, ओरैबायदिमोन। जिखुनु जोङो सिगांनि सरखारनिफ्राय जेबो मोनाखै। जोङो न'बो गैया, माबा मोनसे दैखरबो गैया, माबा मोनसे लेट्रिनबो गैया। जों खस्थ'यैनो सोलिनानै दङ। दा मथा मथिबा जोंहा सार गोदान जानायनिफ्राय दा एसे बे ब्रिजखौ मोनबाय आरो बेखौ बिराद सान्थि जादों जोंहा गोसोआव। आरो मा मा मोनबावनो खावलायनो लुबैयो सरखारनिफ्राय, सारनिफ्राय? सरखारनिफ्राय लुबैयो माने जोंहा बे दै, दालां आरो लामाबो मोनबाय, मोननायालाय लामाबो मोनबावबाय। ओमफ्राय दा लेट्रिनबो गैखाया जोंनाव, ओमफ्राय दैखरफोरबो गैया, जेबो न'फोरबो गैया आरो मोनाखै बे जोङो। दालांखौ मावनायनि उनाव नोंथांमोना माबायदि सुबिदा मोनखो? मोजां मोनबाय जोङो, सुबिदा जाबाय। ओरैनो सिगाङाव माबायदि रोखोमनि खस्थ'? माबायदि खस्थ' माने एखे आंना सानसेखालि फिसौआनो थांनोनो मोनलायलायाखै स्कुलाव, डन बस्क'आव हाबहैयोमोन। बे समावहाय बिमा गैयामोन, आंबो बानानै बारनो हाया आरो गथ'आबो थांनो हाया। आरो सोरबा सासेया बारहोबाय खुनुरुखुम, मालाय बे गारि रिजार्भ लानायनि दंमोन नालाय, बियो थांग'बाय, स्कुलावनो थांनो मोनासै। ओरैनो बेसे गोबाव बायदि खस्थ' भुगिनाङा? खस्थ'आ गोबावनिफ्रायनो खस्थ'खा, जोङो बुंस'नो हाया। ओंखायनो जोङो बेखिनि मोननायखौनो बिराद सान्थि मोनदों आरो गोजोननाय मोनदों जोङो। आरो एसे एनै नाम दंबावोफोरखौ मोनबावोबा आरो साबसिन गोजोननाय मोनगोन जोंहा। सरखारखौ मा बुंनो सानो? मोजां।